मारै बुंनांगौ मा जादों भाई हा मा जादों बेयाव जोंनि दिनै 1 तारिखनि थाखाय जोंनि ख्रिस्टानफोरनि जानाय लोंनाय अच्छा आरो गासैखौ लानानै हेपि निउ इयार खुंनाय अच्छा नै सामब्रामबो हादों गोथाव गोथाव संग्राया आंनो संनायाव देन्जार एक्सप्रेस दंखायो नोङो 1 नाम्बार जिर' पावार गैया मा मा ओंख्रि संखो दा गोबां लोगोफोर संबाय खालि जानाय लोंनाय गोथाव गोथावल' मा मा बेदर दं बेदरा खर' खरा हांनाय खालि लकेल नङाबा फारामखौथ' जों जानो सुखुवा आबा बाबा देन्जार मा मा आइटेम बानायदों खोन्थादोब्रा आइटेमा जाहैबाय माखासेया बेदर हांदों दालि जहल संदों आरो गोबां लोगोफोर बायदि बायदि दङ ओरैखौ नायगोन रा ओरैखौ नायगोन थोआसो बियो बेबायदि फाननैलाबो संनाय खावनायनि मुखुब बयबो नै लोगोफोर माने जोंने बोसोर गोदाननि माने पिकनिकसो जाहैबाय माने मन्डलियावनो ज' पिकनिक जानाय जाहैबाय आरोखि जोंना ओरैबो हनै बैयाव सामब्राम हादों एसे मोजां देखायनि नै बे ओंखाम फैनो हालानो खबसेखौनो जारलाबायथारबाय एकदम निउ इयारनि अक्सन रमान केथलिक चार्चनि नै बेखौ अक्सन होजोबगोन दामि अक्सन होग्राया नैबे रायजोफोर नैबे भुटाननिफ्राय सफैनाय कमला थाइनै दं आपेल थाइनै दं भुटाननि सरखारनि दा 40 थाखा ओइ 60 टाका ओइ 110 120 ओइ 160 170 210 भुटाननि माल ना 40 थाखा बेबो दङ साबोना बेना मोदोमसिमावसो 150 दामि माल
400에 자식이라 오네. 만나 호텔 가게. 먹으러 쓰면 나오잖아 말이야. 말이야 남이 사리죠. 뭐라 오빠 하라마. 알레. 두이죠 나가. 두이죠 나가. 사라 딘죠. 사리죠. 사리죠에. 봤어. 봤어에. Oh, dami-dami kelihatan kalau Doi. Nanti bener. Masuk Doi. Masuk doi. Masuk Doi. Ayo. Masuk Din. Ayo boro kelas tuh mana? Duiso Araiso ya? Serkungno. Oh, Rotaya. Good. बयबो जानाय लोंनाय फुरा जाजोब्बाय नै